बे खोथाखौ बुंनांगौ जों बुंनांगोन जे जोंनि सरासनस्रायै जोंनि तामुलपुरानो जा बा बिटिसिआनो बा सारा आसामावनो जोङो अखाखौ हाबाय थानायखौ नुदों। जोंहा बांसिन जों तामुलपुर डिस्ट्रिक्टआव जेरैबायदि दैबाना जानानै दङ जेरैथिंबो जोंनि सरकारनिफ्राय जानानै जोंनि इउपिपिएलनिफ्राय जानानै जों नारा नाथाय नाजागासिनो दङ। बयखौबो जोङो अनसुंथाइ होनो नाजादों, बयखौबो जोङो रिलिफ होनो नाजादों, बयखौबो जोङो जाहाथे जे जायगायाव खैफोदनिफ्राय लाबोनानै मोनसे मोजां जायगायाव लाबोनानै दोननायनि बेब'स्थाखौ खालामनाय जादों। बेवहाय जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ बिथाङा मोनसे हेल्पलाइन नाम्बार होना दोनदों। बेवहायबो आं सोरबाफोर रायजो राजाफ्रा खैफोदाव गोग्लैना दङबा कन्टेक्ट खालामनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जादों। लोगोसेनो जोंहा प्रटेक्ट प्राइमारिनि आन्डाराव सासे चेयारमेन थायो। बे चेयारमेनफोरनो जोङो गासिनोबो दायित्व होनानै दोनदों जे बिथांमोना गावनि भिसिडिसि प्राइमारिनि आन्डाराव जेसेबांखिनि रायजो राजाफ्रा दैजों खैफोदाव गोग्लैनानै दङ बिथांमोनखौ बिथाङा एसे हेल्प खालामनांगौ। जे बिथांमोना जुदि दैयाव जुदि उसुबिदायाव गोग्लैना दङबा बिथांमोनखौ नावजोंबाबो लाना फैनानै रिलिफ केलिफसिम लाबोनांगौ। आरो जानाय लोंनायनि थाखाय जोंहा जोंनि पार्टि लेभेलनिफ्रायबो गोबां सिरा बा बिस्कुट, दै, ड्राइ फ्रुट टाइपनि बुस्थु होनाय जादों। लोगोसेयावनो सरकारि हिसाबै जोंहा एसडिसि बा डिसिनिफ्राय नामफोरखौ जोङो साबमिट खालामनायनि उनाव बेवहाय माइरं, दालि बायदिसिना जानाय मुवा बेसादफोर जोङो आरो दै बेबायदि मुवा बेसादफोरखौ जोङो हेल्प खालामनाय नुनो मोन्दों। आङो बे बेलायाव बेखौनो बुंनो सानो जे हरखाबै जिहेतुके दै बानाया फैदों नालाय किसु जायगायाव ओरैबायदि हरखाबै दैबाना फैदों जे अकस्मात माथावरिया बायब्रबना होदों, अकस्मात बिथिं दैया फैना होदों। दा बेबायदि जायगाथिं थारमाने जोङो अबे मोनसेखौ खालामजेननो, अबे मोनसेखौ हेल्प खालामजेननो, सहाय होग्रोनो, बेबायदि अलखदाव गोग्लैनो गोनां। जोंबो अलखदाव गोग्लैदों। जोंनि फारसेनिफ्राय जिसिबां हायो जोङो माने रायजो राजाखौ जोङो सहाय खालामनो नाजादों। आरो खायसे जायगायाव जोंहा नावनि अभाब जादों, किसु जायगायाव जोङो थांनो हायाखै। बेबायदि जायगायाव रायजो राजाफ्रा बिथांमोना गावसोरनो एसे माबा खालामनानै दङ, मा होनो खस्थ'यै भुगिनानै दङ। बेफोरबायदि जायगायाव हयथ' जोङो थाबनो सहैनो हायाखै। खिन्थु जेसेबां हायो जोंनि सरकारनिफ्राय बा जोंनि दोलोनिफ्राय नारा नाथाय जों रायजो राजाफोरखौ हेल्प खालामनो जोङो आखायाव लादों। बुंनो सानदों जे खायसे मानसिफोरा दैबानाखौ लानानै राजनिति खालामनायखौ आं नुनो मोन्दों। किसुमान जोंनि सरकारनिफ्राय बा जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारनिफ्राय जों जेसेखिनि हायो रायजो राजाफोरखौ जों हेल्प खालामनो नाजागासिनो। खिन्थु दैबानाजों जोङो जुजिनानै एकदम नारा नाथा नाजागासिनो। बेवहाय जोंनि सरकारखौ बा जोंनि इउपिपिएलखौ खायसे रायजो राजाफोरखौ बा खायसे सुबुंफोरा जोंखौ ब्लेम खालामनाय बा रायनायखौ आं नुनो मोन्दों। मानगोनां रायजो राजाफोरखौ आं गुरै खावलायहरनो सानो, नोंथांमोनाबो हायोबा बयबो सहाय खालाम, बयनोबो हेल्प खालाम। नाथाय जोङो थांखिनानै सोरखौबा प्रमद बर'खौ बा सोरखौबा इउपिपिएलखौ रायनानै नोंथांमोना अलखदनिफ्राय बासिनो हाया। सोरबा इपिपिएफ दङब्ला, सोरबा गुबुन राजनितिक हान्जाफोर दङबा बिथांमोनाबो फैनानै रायजो राजाफोरखौ हेल्प खालामनांगौ। जोंखौ ब्लेम खालामनानै जोंखौ रायनानै मानसिफोरखौ सहाय खालामनो हाया, रायजो राजाफोरखौ सहाय खालामनो हाया। बेखिनियानो।